एक्चुअली मानि थाखाय नङा बे गोबावथार टाइम जाबायमोन दिनै बिराद मोजांनिसो बाथ्रा बिराद फुर्तिनि बाथ्रा दिनै क'क्राझार CJM कर्टनिफ्राय जोंखौ माने रिलिज होबाय दिनैनिफ्राय आरो जोंनि केसा गैलिया 79/2022 अमर सिंह बिथाङा BPFनि दैथायजानाय सासे एजेन्ट बायदिहाय आंखौ केस रेजिस्टार खालामदोंमोन आरो 1 बोसोरनिबो बारा जालांबाय बे केसा दिनैहाय क'क्राझारनि मानगोनां CJM बिथाङा दिनै जोंखौहाय जेबो दाय मोनैनि जाहोनाव दिनै बिथाङा जोंखौ रिलिज होबाय आरोखि बे केसनिफ्राय मा जाहोनाव केस खोथाया जाहैबाय थांनाय समाव बिथांखौ जों मिडियायाव माबा मोनसे गाज्रि खोथा बुंदों होननानै बिथाङा मोनसे बानायनानै बे केसखौ रेजिस्टार खालामदोंमोन बेखौ बिथांमोननिनो माखासे मानि जायफोर माने मिडियाफ्रा बिथांमोनखौ फल' खालामो बिथांमोनहा आंखौ फासायनो थाखाय जिहेतु आङो UPPL दोलोनि स्पक्स पार्सन आंखौ फासायनो थाखाय बिथांमोनहा बिराद गिदिर षड्यन्त्र खालामदोंमोन आंजोंनो लोगोसे लासिं सिं आरो मुगैथावथाव बाथ्राया जाहैबाय दिनै जायखौ जोङो भारतआव जोंनि गणतन्त्रआव मोनसे मिडिया सेलखौ चतुर्थ स्तम्भ होननानै जों जेरावनोखि 4th पिलार होननानै बुङो बेखौ सिन्थाय बिथांमोना केस खालामनानै दिनै बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब आरो बिथांमोननि जि माने बिथांमोनखौ सिन्थाय बे केसाव होफादों आरो बिथांमोना दिनै समाजनि खामानि मावनो थांनायाव दिनै जोबोद माने मोनसे टेनसन मोनसे माने मोजां थासारियाव बिथांमोना थानो हायाखै खारन BPFनि समाव बेफोरबायदि जाय मुक्त खुलायै जायफ्रा मिडियायाव रायजोनि जेंना बा रायजोनि लुबैनायखौ देखायोमोन बेफोरबायदिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे थासारि गोदोबो दंमोन दाबो मोनसे साइडजोंहाय अमर सिंहमोन बायदिया मिडियानिखौनि खुगाखौबो माने हमथानो थाखाय आरो सैथो बुंग्रा मानसिफोरनि खुगाफोरखौ हमथानो थाखाय बिथांमोना दिनैबो कर्टफोरनि दिनै उकिलफोरनि माने जाजफोरनि लामाजों दिनै आयेननि लामाजों बिथांमोनहा पानिशमेन्ट होनायनि मोनसे प्रक्रियाखौ दाबो सालायगासिनो दङ बेखायनो आं दिनै BPFनि दैदेनगिरिफोरखौ बे कर्टनि मोखांनिफ्रायनो बुंनो सानो नोंथांमोनहा मोनसे समाव जिबायदि खामानि मावबाय आरो फैगौ समाव बेफोरबायदि मुगैथावथाव खामानिखौ दा मावसै मानोना सैथोआनो आरो नोंसोर असत्यखौ सैथो खालामनो हानाय नङा बेखिनिखौनो आं बुंबाय आरोखि आरो आंनि मोनसे खावलायनाय BPFनिसिम जे जिखुनु माने फिसा फिसौ जि राजनितिकआव जि माने बुंलायनाया सोलियो आरो जेरावनोखि जों नुदों मानगोनां जोंनि प्रमद बर' सारखौ गोबां समावनो माने सोमखारियो गाज्रि रावजों सोमखारियो अब्लाबो जोङो मालाबाबो सोरनिबा सायाव केस होफेरनाय बेफोरबायदि थासारिया जोंना जायाखै बेखायनो आं खावलायो राजखान्थिया सोलिगोन खिन्थु केस होलायनायखौ दोननांगौ आरो केसनि जामाव मुलाम्फा बहननाय मालाबा केस होफ्लानानै फैसा मोनोबा हगारगोन 12 लाख 20 लाख बेफोरबायदि दाबिनाय बे बेफारफोरखौ बन्द खालामनांगौ आरो हाग्रामा महिलारि बिथाङाबो गावनि सामुन्दा सालाफोरखौ मिन्थिना ला जे बिथांमोनाबो बेफोरबायदि राहाजों फैसा बहननायनि गोबां राहा लामा नागिरो बे खेबाव आंजोंबो जादोंमोन खिन्थु आं बेखौ कनसिडार होआखै जोङो आयेननि सायावनो जिखिनि बिसास दंमोन बेखौनो जोङो बेयावनो जोङो मोगा मोगि जागोन होननानै आवगायनानै दिनै रियेलि जोंखौ दिनै क'क्राझार आदालतआ जोंखौ माने फ्रि खालामना होबाय आरोखि